मैयानिफ्राय थामथि खेबनि लकडाउना जागायफिनबाय आरो बे थामथि खेबनि लकडाउनाव गोबां दखान एबा गारि मटरफोरखौ जों सलिनाय नुनो मोनदों आरो बेवहाय गोबां मानसिफोरखौनो माखासे कन्डिशनफोरखौ जों फालिनाय नुनो मोनदों। दिनैनि रादाबखौ आं फरायदों सुरज सरगयारी। नोंथांमोन गासैखौबो जोंनि बे गोदान रादाब इउट्युब चेनेलाव बरायफिननाय जाबाय। दानिया फैदो आबुं रादाब। बावैसो सिगाङाव आसाम सरकारा बङाइगावखौ ग्रीन ज'नाव लाखिदोंमोन आरो दासान्दि बेखौ साननैसो सिगाङाव साबा कर'ना पजिटिभ मोननायनि थाखाय आसाम सरकारा बेखौ अरेन्ज ज'नाव लाखिफिनबाय आरो बे हिसाबै मैया सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बङाइगाव खौरां लानो फैदोंमोन आरो बिथाङा बुंदों दि फ्राय 250 मानसिफोरखौ क्वारान्टाइनाव लाखिनाय जागोन आरो 500 मानसिखौ हम क्वारान्टाइनाव लाखिनाय जागोन होनना बिथां मन्थ्रि शर्माया मैया बङाइगाव फैनाय समाव बुंदोंमोन आरो बिथाङा बुंबावदों दि बेवहाय डिजेल पेट्रल पाम्प मैगं थाइगंनि दखान आरो जामुं मोननाय दखानफोरखौ खुलायै लाखिनो हागोन होननानै बिथां डक्टर शर्माया बुंबावो। लकडाउननि समाव गोबां स्कुल कलेज इउनिभार्सिटि बन्द थानायनि जाउनाव सोलोंथाइ लानायाव गोबां असुबिदा जादों। बे समावनो मिड टार्म एग्जामनि सोलाय एसाइनमेन्ट गासैनिबो थाखाय अनलाइननि गेजेरजों सोलोंनो हानायनि सुबिदा, लकडाउन जोबोब्ला सानफ्रोमबो सनिबाराव क्लास लानाय, ओइचएस जोबथा आनजाद फरायनाय फरायसाफोरनो सोलोंनो हानायनि सुबिदाफोर आरो ई-लाइब्रेरिनि गेजेरजों सोलोंनो हानाय सुबिदाफोर, बेनि अनगायैबो गुबुन गुबुन डिमान्डफोरखौ लानानै मैया आसुआ कटन इउनिभार्सिटि भाइस चेन्सेलरनो मोनसे मेम'रेन्डाम होयो। त्रिपुरायाव दासान्दि गोदानै 13 कर'ना पजिटिभ मोनफिननाय जादों आरो बे हिसाबै त्रिपुरायाव दासान्दि 29 जाबाय। मैया समबाराव त्रिपुरायाव गासै 13 कर'ना पजिटिभ मोनफिननाय जादोंमोन आरो दासान्दि कर'ना पजिटिभ मोननाय अनजिमाया त्रिपुरायाव 29। बेखौ त्रिपुरानि चिफ मिनिस्टार बिप्लब देबा गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। लकसभानि एमपि नब सर'नाया मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बिटिसिआव गभर्नर रुल खुंनाया संबिजिरनि मोनसे बाहागो। बिथाङा बुंबावदों दि राज्य सभानि एमपि बिश्वजित दैमारी, प्रमिला रानी ब्रह्म, खाम्फा बरगयारी बिथांमोना गभर्नर रुलखौ आर्मि रुल बुंनाया थारैनो साबजाथाव जायाखै आरो बिथाङा बुंबावदों दि बिटिसिआव सेप्तेम्बर आरो अक्ट'बरनि गेजेराव बिटिसि इलेक्शना जानो हागौ होनना बिथां नब सर'नाया बिथाङा बुंदों। दासान्दि भारतआव थांनाय 24 घन्टायाव सा 3900 गोदानै पजिटिभ केस मोनफिननाय जादों आरो थांनाय 24 घन्टायाव भारतआव सा 3900 गोदान कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमा मोनफिननाय जादों। बे हिसाबै बे 24 घन्टायाव आरो सा 195 कभिड-19 थैनाय सुबुं मोननाय जादों आरो दासान्दि जोंनि भारतआव कर'ना भाइरासजों भुगिनांनाय सुबुंनि अनजिमा 46,437 जाबाय। बेनि मादाव सा 1,566 थैबाय आरो बारग'नो हानायनि सुबुंनि अनजिमाया गासै 12,847 जाबाय। गुबुन फारसेथिं जोंनि आसामाव दासिमबो गोदानै कर'ना पजिटिभ मोनफिननाय जायाखै होननानै सुलुं मोननाय जादों। आमेरिकानि फरेन मिनिस्टार माइक पम्पिअ'आ बिथाङा बुंदों दि दासान्दि मुलुगाव गोबां बिबांनि कर'ना भाइरासजों भुगिजादों आरो बेयो चाइनानि उहाङाव थानाय मोनसे लेबनिफ्राय फैदों होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा बेनि फोरमान दङ होननानै बुंदों, नाथाय WHOआ जेबो फोरमान गैयाब्ला जों बेखौ गनायनो हानाय नङा होननानै WHOनि चेयारमेनआ बुंदों। जायफोर मानसिफोरा साख्रि नागिरबाय थादों बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। आसामाव दासान्दि फ्रेश जब हिसाबै 1000 साख्रि गोदानै ओंखारनायनि चान्स दङ आरो बेखौ सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। नोंथांमोना बेनि नटिफिकेसनखौ थाबैनो लाबोनाय जागोन। दिनैनि बे भिडिअ नोंथांमोननो जेसेबां रादाब फोसावबाय थारैनो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। उननि भिडिअआव नोंथांमोननो बिदिनो गोदान रादाब होननानै जों थाबैनो लोगो मोनगोन। गोजोन्थों।